खुलुमबाय लोगोफोर मानसिफोरा गोदोनिफ्रायनो बुङोमोन जे हिनजावफोरनि महिमाखौ इसोराबो बुजिनानै मोना होनना आरो बे बाथ्राखौ मानो खोन्थादों नोंथांमोननो आं लास्टआव खोन्थागोन दिनै जाय भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना इतिमध्ये बे भिडिअनि बा बे स्ट'रिखौ सिगांनो खोनाखांबाय खारन बियो थांनाय जुन मासाव जानाय मोनसे स्ट'रि आरो मोनसे मार्डार केस आरो बे केसाव ओरैबायदि जाहैयो जे सासे केतन आगरवाल होननाय जोबोद धोनि क'र थाखानि सा सम्पत्ति न' दुवारनि कुनु आंखाल गैया आरो बिनि जुलि जानो गोनां सासे हिन्जाव नायनानै थिक थाक खालामो आरो बे हिन्जावनि मुङा जाबाय सिया गयेल होननाय आरो दिनै आं नोंथांमोननो स्ट'रिखौ नोंथांमोना सिगांनो मिथिखागौ बे केसा एक्चुअलि मा जादोंमोन हाजो सायाव लांनानै बेखौ नाख्लायनानै बुथारनाय जादोंमोन नाथाय आं बेफोरखौ खोन्थाया आं दिनै बिनि सिंनि जि काहिनी बेखौ नोंथांमोननो मोजाङै खोन्थागोन एक्चुअलि माबोरै प्लानिं खालामदोंमोन माबोरै बेखौ लाना थांनानै बुथारहैयो बेयाव एक्चुअलि बै सियानाव बिमा बिफाया 20 बारनिख्रुइबो बांसिन सोङोमोन जे नोङो बे जुलियाव राजि दंना गैया नोंनि थाखाय सासे बर गोदान नायदों नोंखौ जुलि होनो थाखाय आरो ओरै थोरै सा सम्पत्ति दोङो रियेल स्टेटनि बिजनेस थाखा फैसानि कुनु आंखाल गैया न' दुवारनि बिराद गेदेर न' आरो न'खरनि सासेल' फिसाला आरो सासे फिसाजो दंमोन फिसाजोआ उन्दै बाहेराव फरायनानै फैनानै दा बिफाजों बिजनेसाव नांफाफैदो आरो लासैनो बिफानि गासै दायित्वखौ बियो लासिगौमोन आरो बे बाथ्राखौ जेमान बार सोंदो एमान बारनो बे सियाया बुङो जे आङो राजि नाथाय उनाव मिथिनो मोननाय बायदिबा बे सियाया गावनिनो कलेजनि सासे बयफ्रेन्ड दंमोन गावजोंनो फरायफानाय बिनि मुङा जाबाय चेतन चौधरी बे चेतन चौधरीजों बे जुलिनि जेब्ला रायलायबाय थानाय जायो बिनि मास मोनब्रै सिगांनो बे सियाया बे गथ'जों रेजिस्टार खालामलायो कर्टआव थांनानै गावसोरो रेजिस्टार खालामो आरो बे हिसाबै जाहैबाय बे सियाया सिगांनो मेरिड हाबा जाखानाय हिनजाव थेवबो बिमा बिफाया जेबो प्रेसार होआलासिनो सोंनायावबो बियो खनसेबो बुंनानै लायासै जे आङो बै चेतन चौधरीजों सिगांनो कर्ट मेरेज खालामखांबाय होननानै खारन बेयाव मोनसे प्लेन दंमोन बे प्लेना जाबाय थाखा आरो बे थाखानि थाखायनो बे हिन्जावा मा खालामो बे जुलियाव राजि जायो दा बे गासै जाथाया जाहैयो 18 जुन खालि थांनाय 18 जुन खालि बिखौ मोनसे टुरिस्ट प्लेस दोङो लहागर होननाय बे बिराद गोजौ जायगा आरो बे जायगानिफ्राय बिखौ नाख्लायना हरो आरो नाख्लायना हरबा बेसेबांबा 1000 फिट सिङाव बियो गोलैनानै बियो माने जिउ गोमालाङो बियो दा खोन्थाया जाबाय प्लानिंखौ नाय बे सियाया सिगांनो खैबा बारबो बै मानसिखौ बुथारनो थाखाय केतनखौ बुथारनो थाखाय प्लान खालामो नाथाय साक्सेस जाया आरो जाय जायगायाव 18 जुन खालि बेखौ बुथारो इखालिबो बियो बुथारनो होननानै गावनि लोगो सासे माने बै बयफ्रेन्डखौ चेतन चौधरीखौ बिखौ बुङो जे आङो हारसिं हानाय नङा बै जायगायाव सिगांबो खनसे लाना थांदोंमोन बुथारनो होननानै नाथाय बुथारनो हायासै बियो गिनानै हमथाफिनो आरो हमथानायाव बियो कुनु मथै बासायनानै फैयो नाथाय बियो सोंदोंमोन जे मानो नाख्लायदोंमोन नोंखौ जिबौ सौनो गोनांमोन सिङाव जिबौ मासे दंमोन आरो बिनि थाखाय आङो नाख्लायफ्लांदो सरि होननानै आरो बेबो मानिना लायो मानोना इमान गेदेर फेमिलिनि सासे गथ' आरो गावजों गाव राजि जालायनाय मोनसे हाबा बे हाबायाव आरो सोर मा खन्दो साननो निजेनि जानो गोनां हिन्जावखौ बिनि उनाव बियो बै चेतनखौ फन हरो सियाया हरनानै खोन्थायो जे आं हारसिं हानाय नङा आंनो नाख्लायगोन नाथाय नोङो आंनि सिगाङाव थानांगोन अब्लासो आं नाख्लायनो हागोन अब्लासो आङो साहस मोनगोन
बिनि उनाव बिसोरो जितु प्लान सिगां फेल जायो बे फेल जानाय प्लाना जाबाय 14 जुन खालि आरो बिनि सानब्रै उनाव एगेन बै जायगायावनो बिखौ लाना थांनानै बे गासै घटनाखौ बिसोरो जाहैयो दा माबोरै हमना मोनखो बिसोरखौ केसखौ नाय बिखौ नाख्लायना हरदो पस्टमर्टमावबो गोलैनानै थैदो होननानै मिथियो आरो गासैबो बिखौ मानिना लादोंमोन नाथाय न'खरनि सासे मानसिया बे बाथ्राखौ जेब्लाबो मानिना लायासै आरो बे जाबाय बै केतननि बिनानाव बे केतननि बिनानावा पुलिस थानायाव थांनानै बुङो जे जानो हागौ बियो फिस्लायनानै थैदों होननानै नाथाय जोङो तदन्त नागिरो जोंनो गासै डिटेल्सखौ नांगौ माबोरै फिस्लायनानै गोलैखो गासै CCTV फुटेज बा जि प्रुफ दोङो बेखौ जोंनो खोन्थि आरो खर'र थाखानि मानसि जेबो आंखाल गैया फैसा नांगौ फैसा गारनो हागोन तदन्त खालाम बिनि उनाव लासै लासै पुलिसा बै सियानि मबाइल आरो बै सियानि मबाइलखौ ट्रेस खालामग्रोयो आरो बेयाव जितु WhatsApp चेटफोरखौ नायबाथाय मिथियो जे सियाया थांनाय 6 मासनिफ्रायनो चेतन चौधुरी होननाय बै गथ'जों 1000 बारनिबो बांसिन फनाव रायलायदों आरो एनि टाइम बिजोंनो रायलायबाय थानाय माने घन्टा रायलायनाय मोनसे बिसोरो डिटेल्सखौ मोननायनि उनाव दा चेतननि जितु मबाइल बिखौ ट्रेस खालामो 18 तारिख खालि बे चेतननि मबाइला अबेयाव दंमोन दा चेतनाबो ओरैबायदि सालाक मानसि बियो मबाइलखौ खालि गावनि मबाइलखौ बै जायगायाव लाङाखै बियो मा खालामदोंमोन गावनि लोगोनि मबाइलखौ बिनानै बुङो जे आंनि मबाइला गाज्रि जादों दिनै सानसेनि थाखायल' नों मबाइलखौ हर आं गाबोन नोंनो हरफिनगोन बिदि बुंनानै बियो गावनि लोगोनि मबाइलखौ लानानै थाङो दा पुलिसा जेब्ला ट्रेस खालामो पुलिसा सानबाय बेथ' न'आवनो दंमोन खालि आरो पुलिसा सोंनायावबो बे बुङो जे आं न'आवनो दंमोन ओमफ्राय पुलिसफोरखौ जाबायदि फाखनाव खोलियो पुलिसफोरा खोब सिन्था खालामबाय माबायदि मा केस जाखो बिनि उनाव पुलिसफोरा नायबायदि बे एलाकायाव इखालि अबे मबाइलफोरा माने लकेसनाव दंमोन आरो बै सियानि खाथियाव अबे मबाइल नाम्बारा एनि टाइम थाफाबाय दंमोन बैखौ नायनायाव मिथिना मोनो जे गंसे मबाइल दंमोन बेयाव सासे मानसि दंमोन जायखिजाया मबाइल दंमोन मानेथ' मानसि थागोन मबाइलाथ' आरो हारसिंनो थाङा बै मबाइलखौ जेब्ला ट्रेस खालामनानै मोनहैयो जे बै चेतननि लोगोनावसो लोगोखौ सोंबाय जे नोङो इखालि उमुक जायगायाव मा खालामना थाहैदोंमोन अब्ला बै लोगोआ बुङो जे इखालि सानसेनि थाखाय आंनि मबाइलखौ बै चेतना लाना थाङोमोन आरो बियो बुङो जे गावनि मबाइला गाज्रि जादों बिनि थाखायनो सानसेनि थाखाय मबाइलखौ हर आं गाबोन नोंनो हरफिनगोन होननानै आरो बैयाव थांनानै बिसोरो हमजाहैयो गतिके मोनसे माबोरै गेदेर प्लेन नोंथांमोना साननानै नाय दिनै जोंनि भारत हादराव बहुतटा केस ओरैबायदि नोंथांमोनाबो खोनानो मोन्दों सोरबा मेघालयआव बेरायनो थांनानै हाजोसानिफ्राय नाख्लायना हरनाय सोरबा बुथारनानै ड्राम सिङाव सोना प्लास्टार खालामना दोननाय सोरबा बुथारनानै फ्रिज सिङाव सोना दोननाय गतिके बेसां आरो जों हौवाफोरखौ इमान अत्याचार खालामबाय थानो जों हिन्जाव जोंनि हौवाफोरनि केसफोरखौथ' नोंसोरो बिराद बुङो जे हौवाफोरा नरक माने लम्पट मोजां नङा लोंनानै बुयो माबा खिन्थु बिसोरो मा दाय मावदोंमोन जेसेबां दिनै इन्डियायाव खोनानो मोन्दों बिसोरो गासैबो धोनि न'खरनि फिसालामोन जेराव सोरनिबा सासेल' फिसाला आरो बैसोरखौ नोंसोरो बुथारनानै बैखौथ' बुथारबाय गासै न'खरखौनो नोंसोरो धंस खालामजोबनानै बरबाद खालामजोबना होबाय बिनि थाखायनो बुङो जे बे हिन्जावफोरनि महिमाखौ इसोराबो मिथिया होननानै जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।